खुलुमबाय। दिनै जोङो दासान्दि मोनसे भाइरेल जागासिनो दङ। सरायु सराया हर्सै दोर्गै होसौ दुर्गौ रि ए ऐ औ बेखौ लानानै दिनैहाय बे जोंनि थार बर' राव नङा। बर' रावनि जाहैबाय फरायनाया ओरैबायदिसो गाराङ गाराङा गुसुङि गोलावै गुसुङो गोलाव रि ए ऐ औ बिदिसो। मोनथिबाय आदा अनिल, नों जे सरायु सराया होसौ दुर्गौ होननानै जे गान खनदों बे थारैनो जोंनि राव नङा। मोनथिबाय? नोंथांमोनबायदि गोरों गोरायानो जुदि बेबायदि गोरोन्थि बुङोबा अब्ला उन्दै उन्दै गथ'फ्रा बा रोङै उन्दै गथ'फ्रा मा बुंगोन? ओंखायनो नोंथांमोनहा बर' रावखौ मोजां रोङा रोङा मोनथिया, नाथाय दिनै सरायु सराया होरसै दोर्गैया बियो बर' रावनि नङा। सिगाङाव बियो असमिया रावजों सोलिबोनाय, बे दिनैसिम असमिया रावावनो दङ। नाथाय जोंनि बर' रावाव गाराङ गाराङा गुसुङि गोलावै गुसुङो गोलाव रि ए ऐ औ होननानैसो साहित्य सभाया फोरोंदों। दिनैहाय जोंनो बर' रावाव बेखौनो फोरोङो होननानै जोङो दिनैहाय मोनथिनो मोनदों। दिनैहाय नाथाय गोबां स्कुलफ्राव उन्दै उन्दै गथ'फोरखौ बर' मिडियाम स्कुलफ्राव बा बायदि बायदि बर' साबजेक्ट थानाय मिडियाम स्कुलफ्राव सरायु सराया होरसै दोर्गै होननानैसो फोरोङो। नाथाय बियो थारैनो सोंखारिजाथाव आरो लाजिनांथाव। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' मिडियामा दिनै हायार सेकेन्डारि लेभेलसिम थांबाय, डिग्री लेभेलसिमाव मेजर थांबाय, MA लेभेलसिम फरायहैनाय गोबां ओंखारबाय। दिनैसिमबो जेनेबा जोंनि मैखोम बर' जायगा क'क्राझारावनो दिनै बर' रावखौ मानो बाहाया? गाराङ गाराङा गुसुङि गोलावै गुसुङो गोलाव रि ए ऐ औ बे जाहैबाय बर'नि राव। सरायु सराया होरसै दोर्गै होसौ दोर्गौ रि ए ऐ औ बेयो जाहैबाय आसामिसफ्रा फरायो बेखौ बिथांमोननि। नाथाय जोंनि उन्दै उन्दै बर' गथ'फोरखौनो जुदि गाराङ गाराङा जुदि होननानै फोरोङाबा, उन्दैनिफ्रायनो जुदि फोरोङाबा, क ख मोजाङै जुदि फोरोङाबा, क ख खौबो आसामिसनिखौसो बुङो। बिदिया स मोनना स बोरगिया ज बिदि ज बिदिसो बुंलाबाङो। खमसे खमथ' क ख'फोरखौबो मोजाङै फोरों। दिनै गोबां स्कुलावनो बर' मिडियाम स्कुलाव बा बर' साबजेक्ट थानाय स्कुलफ्राव दिनैहाय सरायु सराया होरसै दोर्गै बिदिसो फोरोङो। नाथाय बेखौ जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। मानो होननानै बुङोबा जुदि बर' हारिया बेसेबांबा बर' साहित्य सभाया बा बर'नि रावा बेसेबांबा गोजौआव सहैबाय दिनैसिमहालागै, माने गुदि थाखोआव बा जोंनि फरायग्लांनाय थाखोआव मानो थाखाय दिनैसिम गाराङ गाराङा होननानै दिनै दाब दाब क'क्राझार ओनसोलाव फोरोङा, बेथ' जोबोद लाजिनांथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोबा बेखौ जोंनि बर' साहित्य सभानि मानगोनां लिडार बिथांमोनहा मोजाङै बुंनानै होगोना होआ बेखौ जों मोनथिया। नाथाय दिनैसिम गोबां स्कुलफ्रावनो सरायु सराया होननानैसो फोरोङो। दा बेयो लाजिनांथाव। मानो होननानै बुङोबा जोङो गुबुन गुबुन जायगायावनो दिनैहाय गाराङ गाराङा होननानै फोरोङो। दिनै क'क्राझार बायदि जायगायाव जुदि बेबायदि सरायु सराया होननानै जुदि फरायोबा बेसेबां लाजिनांथाव बाथ्रा। बिनिखायनो आं सानो जाहाथे थाबैनो जाहाथे बर' साहित्य सभाया मानगोनां आफादगिरि तरेन बर' सारखौ आं खावलायो जाहाथे गासिबो बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्रा, गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे खावलायो जे बर' रावजों गाराङ गाराङाखौ फोरोंनो थिनो आरो क ख खौबो बर' रावजों फोरोंनो थिनो। मानो होननानै बुङोबा गोबाङानो क ख ग घ ङ प्रथम स द्वितीया स होननानै फोरोङो। नाथाय बेहाय गुसुं स गोलाव स ज झ न्य बेफोरबायदिखौ फोरोङा, माने बर' रावजोंखौ फोरोङा। प्रथम स द्वितीया स बोरगिया ज होनो। प्रथम स मानि मा? प्रथम स
सिगां स' द्वितीया स' नैथि स' बेबायदि। नाथाय बेखौ जोंनि माखासे फोरोंगिरिफोरखौ गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे साहित्य सभाया मोजाङैनो बर' रावखौ उन्दैनिफ्रायनो उन्दै हौवासा आरो हिन्जावसाफोरखौ फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे उन्दैनिफ्रायनो जाहाथे गोरोन्थि गैयै जाहाथे फोरोंलांगोन बिनि थाखाय आङो खावलायदों जोंनि मानगोनां साहित्य सभानि आफादगिरि थरेन बर' सारखौ। दा बेखिनिखौनो आङो दिनै बुंनानै जाहाथे आंनि बुंनाया एसेबाबो जाहाथे रज'यो बेखौ आङो आसा खालामबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।